थ' आइ बिखुनजो मानो दाननो नागिरदों आइ बिखुनजो मानो दाननो नागिरदों आंखौलाय नों बायदि बिजामादैखौ दाना माबायदिखौथो दाननांगौ बिखुनजो सोमोन्दोखौ फोथांनानै लाखिनो हास्थायदोंब्ला आंनि फिसाजोखौ मानोथो बेबायदि आलाय-आथानि खालामनांगौ बुं आंनि फिसाजोआ बबेयाव दं दा औ इसेया बबेयाव दङ जल्दि खोन्था मा बुंनाय जाखो सिरि था नों बोराय औ आइ उन्दै इसाखौ नोंसोरनो लोगो मोनखादोंब्ला गासै खोथाखौबो नोंसोर रायलायनानै फैखाबायब्ला इसाया बबेयाव दं नोंसोरनोथ' मिथिगोन ना आइ बुरबक बेखौला बुंदो नों इसाखौ मानो बुवा औ फंबैसे बुवा जल्दि बुं आबै नों अनदो ना आबै इसाखौथ' नोंनो आंनो हरदोंमोन ना आबै दाबो नोंनो बासायदो आबै नों मानो सिरि नों मानो जेबो बुङाखै बिसोरखौ आबै बिसोरखौ सिरि थानो होदो ना आबै आरो बे सिखाखौ खोख्लैनो होदो ना आबै माबा मोनसे बुंदो ना आबुरन हाबाब बिहामजो बिजामादैखौनो मानो दाननो नागिरखो हाबाब सिखाखौ बोख्लायदो बिहामजो बेबायदि बुंगोन सानदों नामा नों आंखौ हो दाबोसिम सिरि दङ बियो दाबोसिम सिरि दङ जोंनि सोंनाय फिननायखौ दाबोसिम जेबोखौनो बुङाखै बियो खनबेसे बुवा होनना बुंनायखौबो बुङाखै बियो माखौथो नायनानै दं होदोलै बिहामजो माथो मोनदों हे गसाय हाबाब दानमारबायसो आंनि बियायं फिसाखौ आयै थै लाला लालि गजोब्बाय आयै हे मा खालामखो आंनि बियायं फिसाखौ मानो दानखो ओइ हिनजाव नायबाय था नोंनि फिसाजोखौबो जेरावनो मोनो बेयावनो थुख्रा खालामनो हायाब्ला बे बोराया गावखौ दानैनि हजम जायाखै बियो हरा माने बेखौबो मा बुंदों आइदै मारबायसो आंखौबो बेखौनो लुबैदोंमोन ना नोंबो हे गसाय मा जाबावगोन दानालाय बिसोरखौ हस्पिटालाव लाङाबा जाबावगोन मानो लांनो बिसोरखौ हस्पिटालाव आइदै सोरांस्रि रागाखौ दमायनो हायियाव नों दानफ्लांबाय दा मा खालामनो जल्दि लादो बिसिनायाव फुथुहैदो बारा जायोब्ला खिन्थु खोथाया बोरैबासो जानो हागौ जोमै हमदो आयै माखौ नायबाय थाखो हमदो सोरांस्रि सिखाया दोनदो आरो हमदो मानसिफ्रा बिसोरखौ रागाजों दाननो होननानैनो दानखानायसो आङो बिसोरखौ मानो हमबावनो जाखि जालाङा जालांथों थौ बिसिनायाव लादो थौ गुसुथार पाक्कायाव गुसुथार मानो पाक्कायाव दोनखो गुसुथार जि लाबो जोमनो गोजांदों जोबोद गुसु पाक्काया सिङाव जि बनानै हो जोबोद गोजांदों गुसुथार नोंसोरनि खाफालाव थै लाला लालि गदों नोंसोरनोलाय बोरै जि बना होनांगौ जाखो जियाव नांजोबा होमबा थैया इनाय खालामनानै जाग्रा थगाय सुलाफोरनि बान्थाया बेनो जोमै न बे जिजों बिसोरनि थैखौ हुगारनानै होदो हारे जोमै आंथ' बिसोरखौ बिसिनायावसो फुथु होननानै बुंदोंमोन ना बे एथ'ग्राब गुसु पाक्कायाव मानो दोनखो बिसोरखौ बिदि बिसोरनि थै नांनाय जिखौ नों सुगोन एथ'ग्राब थै ओंखारगासिनो बिसिनायाव दोनबा गासै बिसिनायावनो नांगोन माथो आरो सिङाव जि बना होब्लाबो गासै जियावनो नांगोन बेनिखायनो पाक्कायावनो दोनबाय आरो माथो जानोखाय गुसु दैयावनो दुगैयोब्ला बे पाक्कायावलाय माथो जानो बेखौनो आथिंजोंनो गाबाय थानो हाखानाय जिनिससो अब्लाबोलै जोमै खोथा थायो मानोथो एथ'ग्राब अयनाय खालामखो हाबाब मानोथो एसेबां दयालु जाखो नोंलाय माबासो गुसु जागोन एथ' दै गुसुजोंनो दुगैयो माथो बे पाक्कायालाय माथो जानोखाय आथिंजोंनो गसंना थानो हानाय बुस्थुफोरानो बाराबादा रागा जोंबा बै फ्रिजनि आइस दाखा जानानै थानाया बेफोरखौसो सोनानै होफैबावगोन आं गस्ला सिङाव थेवबो आयै आथिंजों गानानै मोननाय गुसुआ आलादा उन्दुनानै मोननाय गुसुआ आलादा बे थान्दा बोथोराव ओरैनोब्लाबो पाक्काया गुसुआव गुसुसो जाखायो मानो बिदि खालामखो दे नोंसोर दोनखाबाय जेब्ला दालाय माथो बुंबावनो बुंब्लाबोथ' रज'नाय नंखाला न जोमै बे जिखौ लानानै बिसोरनि थैफोरखौ हुगारनानै हो नुबाय जावैसोरन जोंनि बंस'नि थैफ्रा माबायदि गरम गोजा जोंनि बंस'नि मानसिखौ लादोंब्ला मोजाङैबासो मोजां नङाब्ला मानसि दाननाय बुथारनायखौबो गिया हौवा जा हिनजाव जा गासिबो एखे जोंनिया थैया मोजां संसार जायोबा जा नङाबा नोंखुनजोआ एसे दानफ्रामदोंल'सो आंब्लाथ' गोदोनायानो थबस्र'सो होबावगौमोन खोनादों मा होनदों आं
आरो नों बोराय नोंनि दारिखौथ' नखलि बायदिसो मोनखादों आं दा फुना नायग्र' नोंनि दारिखौ आरो नों बोराय जोंनि जावै सोरनि मा जायो मा थायो जों बेखौ बिसार खालामनो थाङा जोंनि बंस'जों दा गेले नङाब्ला जों बेबायदि मानसि रागा जोंनायावबो गोख्रै अननायावबो गोख्रों रागा जोंबाय नोंसोरखौ दामफ्रामबाय अनबाय नाय नोंसोरखौ जोथोन लादों नोंसोरनि थैफोरखौ हुगारनानै होदों साफा जाबाय दे सिन्था दा खालाम दसेनि उनाव नोंसोरनो मलम फुननानै होगोन जों सोरनि फन फैदों सोरनिथो फन रिंखो आंनि फिसाजोसो फन हरदों आं दा रायलायथ'वा आंनि फिसाजोआ सोंहरब्ला आं मा होननानै खोन्थानो बिनिखायनो आं फनखौ रिसिभ खालामा जावै सोरन नों मोजाङैनो मोनथिखागौ जे जोंनि नखरनि मानसिफोरा अननायावबो गोख्रों रागा जोंनायावबो गोख्रों नों मा नांनायनिथो जोंनि नखरजों मिसा मिसि गेलेफैनांगौ जाखो नाय बे फिसा गोरोन्थिनि थाखाय दिनै नोंसोरो मा जानो हमदों नै दिनै जोंनि नखरनि मानसिफोरा नोंखौ एथ'ग्राब अनोमोन थेवब्लाबो दिनै नोंखौ रावबो नायफिननो हास्थायासै बेखौ जोंबो मोनथिगौ रोन गासैनि नखरावबो गासै हौवा हिन्जाया समाव नांलायखायो बुलायखायो बे जाखायो बे नंखागौ नाथाय बे नोंना गोरोन्थि जाबाय नों बुनानै मानो जोंनि न'आव मिसा खोथा बुंफैनांगौ नों सैथो खोथाखौनोथ' बुंनानै लामोन ना आं इसाखौ बुफ्लांबाय इसाया बुजानानै बहा थांखो आं मिथिला होननानै नोंथ' बुंना लाफैबानो जायोना नोंलाय माखौथो थगायफैया गिनानैसो थगायफैखो ना थगायनो होननानैसो थगायखाखो गियाखैबोमोन थगायाखैबोमोन आंनि साननाय इसाया न'आवनो दंफैखायो बिनिखायनो इसाखौ लांनो होननानैसो फैदोंमोन दे नोंसोर थाथ' आं नोंसोरनो फुननो थाखाय मलम लानानै फैनि आयदै आयदै आयं ओइ आयं दे हायोब्ला लासै लासै उथिलाय रावबो गैया रावबो गैया हा रावबो गैमाराथ' बहा थांजोबखो मानसिफोरालाय आयं आंनि थाखायनो दिनै बेफोर गासैबो जाजोबनांबाय आयं आंलाय बुबाव जानो गिनानैसो थैनाय बायदि उन्दुनानै दङमोन रावबो गैमारलाना आयं बिदिब्ला थौदो खारखोमा लांनोसै थौदो खारखोमा लांनो बोरै आयं जोंथ' माखासे गोनां खोथा लानानैसो फैदोंमोन जियानो जाया जोंनो गुरै जानानै निमाहा बिनानै जों रायलायनानै थांस्रानोसै नांला आयं उनाव माबा मोनसे जासिगोन जिबायदि बुदों दानदों नों बावाखै आया आं हयले थाला बेयाव आं थांनोसै आयं खारखोमा लांनोसै फैदो जानाय नंला बेयाव आयं थाजानाय नंला माखौथो सानबाय थाखो आयं थौदो खारखोमा लांनोसै नंमारगौना आयं फैदोलै आयं फैदो बे आखाइ थाइनैजों आं दिनै मानसि दानबाय आं माथो गोदोनि सोरांस्रि नंला आं एसेल' नङा एसे बुरजायैनो सोलायमारबाय नामा मानसियालाय आंथ' माथो गोबां खोथाखौनो सहायना थानो हायोमोन समाव जेसेबां रागा जोंब्लाबो माथो आङो सहायनानै थाथाबोमोन नाथाय दिनै आं मानो एसेबो सहायनोनो हायासै कत दिनफोराव हौवाजों रायजाबोबाय बुजाबोबाय न'खराव दावराव दावसि जाबोबाय थेवबो गोबां समस्याफोरखौनो आङो हमथा बारहोबोबाय नाथाय दिनै आंनि बे फिसाजोनि खोथायाव आं मानो हमथा हायासै मानो आङो एथ'ग्राब रागा जोंफ्लाङा गावनि रागाखौनो मानो हमथा हायासै बे आखाइजों आंनि फिसा मादैखौनो आं दानबाय गोरोन्थि खालामबाय नामा आङो आंनि फिसा मादैखौ दाननानै आंनि फिसाजोखौ आं बेनो बोरै हरबावनो आं मानो दानफ्लाङा आंनि फिसाजोआ मा जाबावनांगौ जाखो बे आखाइजों दानफ्लांबाय आं बे आखाइजों सोरांस्रि जोमै आं पापि जाबाय आं मानसि दानबाय आं पापि जाबाय आं मानो रागाखौनो हमथानो हायासै एसेबो औ सोरांस्रि बेसेबां धैर्य खालामनो जों सानैया बे न'खराव हाबा जाना फैजेननायनिफ्रायनो दिनैसिम जों सान्थियानो गैखाया माथो मोनसे नङा मोनसे गिदिर फिसा गोबां समस्याजों सहाय खालामबोबाय आरो बेसे खालामनो जों सहायै जोंनि सहायनो हानाय जोंनि कन्ट्रल बक्सआनो गैलादां बेनिखायनो जों सहायनोनो हाला एसे खोथायावनो माबा दाना थिउ रागा जोंफ्लांग्रा जाबाय औ नंगौ जोमै
जोंनि हजम जानाय बुस्थुआनो गैलादां हजम खालामनो हानाय बुस्थुआनो गैलादां जोंनि नायलाय आङो दिनै गावनि बिजामादैखौनो बेबायदि दानबायब्ला आंनि फिसाजोखौ आं बिसोरनो आरो माबोरै हरबावनो माबोरै गथायहैबावनो आं जेरै दानदों आंनि फिसाजोखौबो जुदि उननि समाव बिदि दानोब्ला आं मा खालामनो औ सोरांस्रि साननो गोनां खोथासो जाबाय जोमै दाबा आंनि फिसाजोआ बबेयाव दङ फिसाजोआ बबेयाव दङ सोरांस्रि इसाया दङ बियो जोंहानि आइनि न'आवनो दङ जों इसाखौ जोंनि न'आवनो गारबोदों आङो बिसोर रोनमोननि सिगाङाव ओरैनोसो बुंनायालाय इसाया बबेयाव दङ होननानै ओरैनोसो सोंथाबबाय थानायालाय नंगौना औ बियो जोंहानावनो दङ दैजिजों दङ बियो आरो बियो जोंहानाव मोजाङैनो दङ नों बेखौ सिन्था खालामनो नाङा साननैसोनि उनाव जोङो इसाखौ लोगो हमहैगोन जोमै थौलाय रोनमोननि खाथियाव थांनो थौलाय थौ फै बिसोरनि गासै थै गनायफोरखौ आं हुगारनानै होबाय आरो बिसोरनो फुननो थाखाय अलंबारा डक्टरनियाव थांदों मलम लानानै फैदों मोजाङानो खालामबाय मलम लायबाय थौलाय थौ आं बिसोर सानैनि आथिङाव हमनानै खुलुमनानै निमाहा बिहैनि थौ जोमै बहा रोनमोना बहा दङथ' बहा हारे बेयावनोथ' दङमोन दा आया बेयावनो दोनफैदोंमोन जों बेयावनो दङमोनथ' बेयावनो दोनफैदोंबा बहाथो बिसोरो हारे दासो बेयावनो दङमोनथ' बहा थांखो आयै हारे सोरांस्रि औ बेयावनो दंथारोमोन मा जाखो आयै रोनमोना बेयावनो दङमोनथ' ना औ बेयावनो दङब्ला बहाथो हा गैमाराथ' बहा थांखो बिसोरलाय